गसाइगाव सहरा जोबोद गुरुत्वपूर्ण जोंनि इंटरस्टेट बॉर्डरनि मोनसे सहर बियो गसाइगावआवनो प्रथम जोंनि बिटिसि आव हाबजेनो आसामाव हाबजेनो गसाइगाव सहरानो बे सहरा बिराद सम्भाव्यपूर्ण मोनसे सहर बेखौ मोजां सहर आरो गोख्रों सहर बानायनायाव जोंनि आर्बान डिपार्टमेंट बिटिसिनि आर्बान डेभेलपमेंट डिपार्टमेंटआ नोजोर होगासिनो दं आरो फैगौ दिनाव गसाइगाव सहरा गोख्रों आरो मोजां गिदिर सहर जागोन। नोगोर बिफाननि दायित्वआनो जादों बे ओनसोलाव बसबास खालामनाय रायजो राजानि अभाब अभियोगफोरखौ मेनटेन खालामनाय सुरक्षित खालामनाय आरो हाइजिन मोनसे मेनटेन खालामहोनाय गतिके जोङो आर्बान डिपार्टमेंटआ बेनि प्रति खरा नोजोर होनानै दङ। जोङो गसाइगाव सहरखौ जोङो फैगौ दिनाव नागरिक समाजखौ सुरक्षित खालामनो थाखाय जोङो मा हाबाफारि मावनांगौ बेखौ जोङो इतिमध्ये परिकल्पना खालामदों आरो फैगौ दिनाव जोंनि बे आर्बान पौरसभानि जोंनि कमिटिजों जों जगाजग खालामनानै बेखौ रायजोफोरनो बानायनानै होनायनि थाखाय जों थिरांथा लादों। बेखौ जों मिन्थिदों थांनाय सरकारा गसाइगाव सहरनि रायजो राजाफोरखौ वन्चित खालामदों। गसाइगाव सहरखौ सहरनि मुगा होनो थाखाय होनायनिफ्राय होनो हायाखै। गतिके एबार जोङो गसाइगाव सहरखौ गोदान मुगा होगोन। रायजो राजाफोरनि मेइन डिमान्ड जे डिमान्डखौ बिसोरो थांनाय 5 बोसोराव खालामफुंहोनो हायाखै स्ट्रीट लाइट आरो ड्रेनेज सिस्टेमफोरखौ जोङो एबार खालामफुंगोन।